खुलुमबाय गिबियावनो बयखौबो लोगोसे जोंनि दोंसे खन्थाइखौ चेनेलाव नोंथांनि बयखौबो बरायनानै लाबोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो ओंख्रि संनो नागिरदों गोथाव बेयो जाहैबाय सिबुं जोंनिथिंथ' माबासो होनो बेखौ दुलालं होननानै बुङो आरो माथिबा सिबुं होननानै बुङो बायनानैसो लाबोदों न'आव गैया ओमफ्रायो आसथासआथ' संबानो एरो नालाय दसेल' आरो आसथासजों नाजों आरो ओमफ्राय दिनैनि दिनावहाय मा जायो मा जाया मालाबानि भिडिअ बानायनायबो दङ बेफोरखौ बुजांजोबनानै मोनसे ब्लग भिडिअ बानायनोसै आङो जायफ्रा आं भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय। संनाय मानायखौ बारा लाबाय थाया जिखिजाया मा संनो बेखौनो खोन्थाबाय। आजिखालि संनाय मानायफोरखौल' दा नायनो बायो नालाय मानसिफोरा बेनिखायनो बारा लाला आरो लोगोफोर नै जों अदालगुरि मोनफैबाय। अदालगुरियाव जोंहा बिराद फिसा खामानि दंमोन खामानिफोरखौ मावखांजोब्बाय। ओमफ्राय दा फार्स्ट क्राइ शपिं महलावहाय दिनै फार्स्ट टाइम हाबनो नागिरदों आरो अनलाइनावहाय नुबाय थाखायो नुनाया ओमफ्राय दिनै फार्स्ट टाइम नै बेयावहाय अदालगुरियाव दं नालाय शपिं महला फार्स्ट टाइम ओमफ्राय हाबजेनना नायनोसै आरो मा मोनोथाय जों नायनायजों लोगोसे नोंथांमोननोबो भिडिअनि गेजेरजों देखायलांसै न' जिब जुनार न' बिदिबालाय फै सोरहा दाथ' बायदिसो अदालगुरिनिफ्राय रौता सफैबाय नै जोङो ओमफ्राय बिजावजालिमोननि रुमावहाय दसे हाबदों। जा जिरिसनाया ओरैबायदि गेलेबाय हनै हारसिंनो ओरैनोथ' बिनि सिगाङावहाय गथ'फोर बामना देखायबा मेगन सासोयोमोन बियो ओमफ्राय दिनैनि दिनावहाय जेबो मेगन सायाखै गाव हारसिंनो बिराद खुसिसो जादों आरोना फंबायखौ बामनायखाय। ओमफ्राय सोरबा कमेन्टआवहाय आंनाव सोंहरदोंमोन नोंसा बिजावजालिमोना बहा थांखो भिडिअफोराव नुथारला माथो मा जाखो रिखो जुदा जाबाय नामा ओरैबायदि आरो ओमफ्रायथ' जुदाथ' जायाखै माने जोंहा बिजावजालिमोनहा रुम भारा थाहैथ'दों आरो रौतायावहाय हिमानसिनि थाखाय दा उन्दै गथ' लानानै हाखु दाखु फिसाजोखौ ओंखारहोब्रबनोबो हाया नालाय न'आव थानानै ओमफ्राय बे स्कुल खाथियावनो थाहैबाला एसे लासैबाबो ओंखारहोनो हागोन मागोन बेफोरदि माखासे सुबिदाफोरखौ नायनानैनो साननैसो थाहैथ'दों आरो ओमफ्राय उनावहाय फैफिनगोन बिसोर बेयाव थाहैनायखायनो आं भिडिअफोर बानायदोंब्लाबो भिडिअफोरावहाय बिसोरखौ नुनाय जायाखै आंनि ब्लगाव बेनिखायनो जायफोरा आंनि भिडिअ नायबाय थादों बिथांमोना खबर लादों होननानै आं सानदों आरो ओमफ्राय नै हिमानसि फंबाय श्रेयान्साबो एसे देरबाय दा मोनाबाय नालाय जों ओंखाम जाबोनोसै बिसिनि रुमावनो जागोन फैसासो मोनोना मासो मोनोथाय फैसा राननायसो बुरजा थुदो होमबालाय जोंखौ मोजाङै मोजां लांग्रोदो थुलाय मा मोनो नोंस्रानि बिहावसो ओमफ्राय नै रौतानिफ्राय फैनानै अखानायैहाय जोंना ग्रुपआ थांगासिनो आरो जोंनि बर' बाजार BCDC अफिससिम BTR सरकारा सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो माखौबा रानदोंनो ओमफ्राय जोंनि ग्रुपखौबो लेंहरदों नालाय बेखायनो जोङो लायनो थांगासिनो मोननायावनो मोननाय लायखानांगौना लोगोफोर थांगासिनो जोङो टम लानानै ग्रुपनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बुककिपार आं बुककिपार लोगोफोर आं ग्रुपनि फैसाफोरखौ गासिखौबो लायो जमाहै ओमफ्राय लायनो थांगासिनो जों मा मोनगोन भिडिअनि गेजेरजों देखायलांगोन नायबाय था नोंथांमोना आबौ दे माखौबा बुंनोबा बुंहरदो जायालै नै इसोरजों आसा नै दिहुनना
दे आबौ माखौ बुंबा बुंहरलाय बुंनांगौ दंबा मायाबाफोर बुंनांगौ दंबा मानो लेंहरदो जोंखो जोंबो बारा मोजां मिथिलायाना दे दायो बे सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखाय डाइनिं टेबोल चेयार तिरपाल राननाय होनाय जादोंलै आबै जोङो जायगायाव सहैबाय ओमफ्राय जोंनि ग्रुपनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिनि सहि लाखांबाय ओमफ्रायसो नै जोंनो हरनोसै दाना मा हरगोनथाय मिन्थिया जेखि जाया जि हरो बेखौनो जों लानानै फैगोन आरो मैयाबो रानदों होननाय खोनादों ओमफ्राय दिनैसो लिंहरदों ना जोंखौ बिनिखायनो जोङो लायनो थांबाय नोंथांमोननिथिंजाय बेफोरबायदि सुबिदाखौ मोनदोंना मोनाखै दे खोन्थाहरलायलायदो बेफोरबायदि सुबिदाखौ मोनोब्ला गोसोफोरा एसे गोजोननाय मोनोना लोगोफोर ग्रुपनि मिटिं लानायावथ' बेफोरो जोंनि थाखाय बहुद गोनांथि जायो जोंनाथ' ग्रुपनि मिटिंखौ न'खर हाबनानैसो लानाय जायो नालाय सोरनिबा न'खरावहाय जिरायनो थाखाय गंनै गंथाम सियारानो गैया जायो ग्रुप मोनसेयावथ' 12 जन 10 जन थाखायो नालाय मेम्बारफोरा अब्लानिया बै जायनि न'खराव लादों बिसोरो सियार मोजां टेबोलफोर होनो हायाब्ला एसे उसुबिदा मोनो नालाय बिनिखायनो ग्रुपआवहाय बेफोरो थाखायोब्ला जोंबो लाबथिंनानै मिटिंखौ खुंनो हायो मोजाङैनो बिनिखायनो बेफोरो थाखायोब्ला मोजां आरो ओमफ्रायथ' जों एबारसो फार्स्ट टाइम मोनदों अब्लाबो गोजोननाय मोनदों बेफोरबायदि सुबिदाखौ उनफोरावबो मोनबाय थाब्ला गोसोफोरा आरो गोजोननाय मोनसिनगोन आरो ओमफ्राय नै जों दायो उखैबाय नालाय जाना लानोसै ओमफ्रायसो न' फारसे फैफिननोसै हामारदो निलकनाबो गोलैगोन गंनै रोगाबाय आन्द्रे दायो मोनसे खाइलें नायनायसो फैबाय जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपनो BTR सरकारा चेयार टेबोल ओमफ्राय तिरपाल होदों आरो मिटिं लाबा बाहायनो थाखाय ओमफ्राय जोंहानि न'आवनो दोनफैथ'बाय ओमफ्राय खेवनानै नायनो नागिरदों आरो ना माला माबायदि मोजां नङाबा जों सोलायहैफिनगोन नालाय बेनिखायनो खेवनानै नायजोबनोसै बिनि आथिङाथ' लगायनांगोनसो ना दे लगाय रोङोबा मोखां सिनायनि माबायदि ए 6 जन जनानै जाजागोन सोरगिदिं ओरैनो बायबा बेसेबांसो लायोथाय बिदिया ओमफ्राय बे तिरपालखौ दे फुवारदो दे तिरपालखौ सानदो फुवार बेसे गुवार खैजोन जिराय जागोन मिटिं जाबा मेरला जिराय जागोन जिरायनानै जोम जाबावगोनसो बेखौ माबासो दां अबेसो सिंथि दां हा बेखायनोथ' बेखौ लांसै बे मिटिं जाबा गाहायाव आराम जिरायनो सियारफोराथ' थोखाया नालाय जों दा मिटिंआवहाय लाबथिंबाय थानोबो सोलाबनाय नङा सियारफोरखौ बेनिखायनो नै जों बेखौसो लाबथिंबाय थानोसै आरो मोजाङानो दे थेंक इउ होदो दे एसे प्रेसिडेन्ट सेक्रेटारि BTR सरकारखौ एसे थेंक इउ हरबाय नै जोंना प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारिया आरो मोनबावथो न' बेबायदिनो दे थ'दो नोंसानिखौ आराम साफायना होनोसै आं ग्रुपआव दे